Jotono Khulumkha tei Phungkaham. Ki kopilmo. Acha belai hambai. Abo to sudut saimano je borok birodhi dol opposition party abo kok salaino. Subo motha party birodhi dol neta sum sanai Congress sanai CPM sanai BJP sanai je birodhi party rok jekono party abo kwangma kok sawo kira joto kok kubuya abo soittoya abui bisi birodhi dol meneta abo sanai eta hini bui abo pai tini kok অবশ্যই abo কোনো ang banok samania जों सिव तिप्रा हास्तेगो तिनि तिप्रा सरक बाहाय खायै जों बुइबाय बान्दि जाक दंखा जों सिपिएम बाय बान्दि जागो कंग्रेस बाय बान्दि जागो BJP बाय बान्दि जागो आबो सत्य गथना आबो फैक्ट जों जो साइमानो तिनि जों तिप्रा मथा पार्टी तिप्राने विधान सभागो जों बिरोधी दल नेता जों बिरोधी दल थाइ दं जों opposition party हिंखाय अब चिन लजिक सागो अब चिन ज्ञान सागो अब जतन ज्ञान सागो जों बाहाय खायै शासक दल दं बुद्रिनाय तक सरकार के BJP सरकार के जों बिरोधी दल मथा बिरोधी दल पार्टी जों सावनो बुद्रिनाय लायनाय जों तो कोनो मते सरकार न बुद्रिमाया महाय एक लजिक तिनी जों खायो आंचलिक दल रिजनल पार्टी नि तंमु हंखाय जे नेचार हंखाय जों सब समय जों प्रेसार होनानै जेखुनु सरकार न जेखुनु पार्टी न जों प्रेसार होनाय प्रेसार पलिटिक्स होनांगौ न रिजनल पार्टी इज ए प्रेसार पलिटिक्स प्रेसार ग्रुप हायजों अबनो जों माखा गानाय जिनि बजागा थांखांखलाय जोंनि मानथाय सथाय जों माननाय बाहाय खलायके जों मानथाय सथाय माननाय जेखुनु गभर्नमेंट जों प्रेसार होगै जिन दाबिनो आदाय खालामनायखौ आबो जोंनि गाहाम आबो जों नाय माने तीनाव नि जों नुखा जे BJP विगत 5 बছর आबो ताताल को गया जों साइ सिगो जों बोरै बुसु थगेखा 125 amendment bill जों आगनि पाथर होखा अब आं तंफोर अब जों पाथर होखा रिनाय 5 बছর लाई थांखा कासे कमिटी गठन खायखा हाई लेवल कमिटी जो साइमानो हाई लेवल कमिटी 2 बार मीटिंग खायखा 2 बार मीटिंग खायमनि परेव अब स्टाफ थांखा आबनि कोनो फीडबैक करै अब फॉलो अप एक्शन करै जों सिगो तागो जों ओखा इंटरलोकेटर नाय हेरिनाय हने बराव जों रिनाय नै साइ दं जों थंगै दं अब बास्तव जिनि नायमखौ जों प्रेसार होना हेसे जों अमर नायगो जे त्रिपुरा राज्यगो ताबुल सुजुग ताबुल जरा गरमथा पार्टी 13 जन चिन एमएलए दंगो जों स्ट्रंग प्रेसार मानो सरकार न जों प्रेसार जों BJP रिनाय कांग्रेस जों रिनाय बर सरकार दंखाय CPM सरकार बरम जों रिनाय अमाइकले जों चिनि वानसौ माने इनके जों नुखा त्रिपुरा राज्यगो ताबो सरकार BJP बरक जोंनो थंगै दंगो जतो वास्तव गथना ताबो को रेजिस्टेंस चिन त्रिपुरा वानसौ खांगलाय चिनि त्रिपुरा जत नेता वानसौ खांगलाय जों तमा नाय जों नायो त्रिपुरालैंड बगेटा त्रिपुरालैंड जों नायो स्टेटहुड डिमांड आर्टिकल 2-3 आबनो जों नाय दं किन्तु BJP रक आबो रिया तिनि बर रिना बंगै ताबो टक चलै दंगो बोसोरदे आगोनो आबो जों नाय दंगो डायलॉग चलै दंगो आबो डायलॉग स्टिल प्रोसेस चलै दं गोइंग ऑन ताबो तिनि वानसमको बसि ताबो BJP सरकार बेलाय उइक दुर्बल सरकार मात्र 31 जन बड़ सरकार खाइ दं आरो बिसिगो 2 जन बरक बेलाय असुस्थ जों साइमानो तिनि खोनाफानो बरक थै थामानो ईश्वर ताखायथौ किन्तु
borok ekdom tanai borok sorar khai dong kroksa অসুস্থ bisnak laijak जों नुगौ ते kroksa North Tripurani ang bung salia bo bidan so phadanglia যদি অন্য পার্টি হিংগাই আ মুনি শোনো বড় সাসপেন্ড খামো এক্সপেল খেলে খামো পরডিয়া তার মানে অনেক দুর্বল সরকার তাবক দিন বাই ইলেকশনও দুইজনে যদি বিজেপি হারিকে হাঙ্কায় বড় সরকার বাই নাই আপনার হাঙ্কাই বড় চিন্তি ব্রাহ্মণা ফাইयै মা খুলুম ফাইনাই সেন্ট্রাল গভর্नमेंट সেন্ট্রালनि লিডাराव বড় जोंनो फाइयै जों बाय बरक जजमा खायफैनाय अब जों नाय अब जतन बं गाहाम जत तिप्रासा 15 लक्ष नि तिप्रासा बं गाहाम जों महाय खायबा आंख्लाय बिजेपि नि जनजाति मोर्चानि गाहाम नाय जत तिप्रासा बं गाहाम नाय जों अबसे नायो बिजेपि सरकार दुर्बल सरकार अ बाय इलेक्शन जों बरनो सिखाराना मुसुगो प्रेसाराना मुसुगो अब जों नाहरमान अर तिनि तामत मानाय माया आबर ककिया जिनि सुजुग फायखा अमर ब्रेड टाइम जों बरन पेसारनाय जदिसि जों बिजेपि न मेचेमिरि माहांख्लाय जिनि मथान बर दाम मारिनाय बर जिनि दाबि दासा जों नायमानो बर मारिनाय अबे जों वानसं माने लेसे ककेन साबो तंग क्रय जों सायमानो साबो कक सायफाय नु तिप्रलेन नु रेस साबो कक सायफाय Bangladesh go back sabakok saifai chini ha chini sason sabakok saifai nini tiplan ni kok hathai thangbo tipralen badaro thangbo tipralen hugo thangbo tipralen mai borfuru tipralen gatigo thangbo tipralen sabakok sa abo jotono saimano standpoint sa pogba je pogna standpoint je age kok samani ageni সত্য ageni dabi ageni wansogma अब तो बरस पौग थांगो तेब्रामथान ताबो नाय दंगो स्टेटहुड नाय दंगो दाबि जों नाय दंगो ग्रेटार अब तो बुमुंसि अब आं बारबार मा सावो जों अब केबो बर बुसियां गया ताबो सिका आनि खनो गम डकुमेन्ट दंगो आं मथा हामानि परेबो जोंनि स्टेट क्लियर इनका बराबो क्लियर इनका जों स्टेटहुड नायो आर्टिकल 23 बुसु एरिया जों नायनाय अब जों जर सालायनाय ताबो जों डिसकास चलाय दंगो टक चलाय दंगो अब हाय standpoint chini tabu tongkho je bor kok sarai bor chi standpoint kroi abo ang samani kok ya abo jonogon sigo tini tibra motha moharas ni kok moras bo chung bai malai tong chung kok sai tong chung bor sai bo sam khai tong chung sai jo khai tong usang bo boy kok sai tong chung bo kaham na tong bo tin dabinon hamjago chung sai jo khai tong tabo jotor chini complete ni structure toriya ko tabok chini tibra motha ni structure जों ताव तोरि खाइ दंगो एक दुइ मास मिसिं गई थानाय जत जों ग्रास लेवल विलेज लेवल डिविजन लेवल ब्लक लेवल जों ता कमिटि खाइ दंगो एपर आबो फाइकांखाय जों सेन्ट्रल कमिटि खानाय ताव जों जिनि अम स्ट्राक्चार कमप्लीट नियाखौ आबो जों खाइ दं मरास खुनु खारि थिया जिनि बलाय दुर्भाग्य आबो साब कक्सा वानसाराव साया वानसाराव कोनो दिन साया महाराज खारि थांगा हनै sabakoksa chini borok bonike mohara chedeba obai ke borok bodnam ke koksa go belai lasne singsa chini mohara stungbai tongo bo samkhai thanai bo kaham ke koksai tongo tabu khai tongo bo nugui tongo kintu bono kirimane bagai amhai onek borok koksa bo kharia bo tongo chungbai no tongoi thanai samkhai thanai samkara khai thanai tebi chini sam agogui tongo oroni BJP netarok jonathan mutarok jesemane koksa thung आं निजे खरकसा आईपीएफ नेता आं निजे कपाल काहामंगै आं तंफ्रो आं 5 बार मालायखा ममित साबाय अन बे जंत्र मोतमा मालाय माखा आं साका मोदी मालायखा 2 बार मालायखा 3 बार मालायखा मोदी बाया बनाबा आं कक साका 3 दुखुनि कक साका उसगांगो 1 मास नियाखौ आं 1 घंटा कक साका बाय समित पत्रा बाय आं पूरा सायखाना गबनो चिन्ति बार गौरना बरदाका सावयाना आं कबामा कक साका जों तांगै चिन्ति बार साराव उसे बुक्तो बुगिंबा तांगे तिबार साराव उसे जों चिंबरो जे नेता kaham ro जे गोरों गोरों नेता रो बुद्धिमान बर रो तांगे जों सीपीएम खायाबा कांग्रेस खायाबा बीजेपी खायाबा कारण दंगो चिनि बेसिक रिक्वायरमेंट चिनि एकटा मानथाय जों मायाखौ
abor ang bono kok sain loka bono sawo nung BJP join khibedi ang saka how can I join BJP ane small things ang achieve ngiya ko ang bono saka Tripura rajyo ko busika jeng bonchi dong dongkha ang saka 60 to 70% bobana jakha BJP neta 60 to 70% takphano tini Tripura sarone jaga bumung jeng khasa dong suna bung there nai kri suna allotment nai kri सरकार थांगो फायो अंगो आं बीजेपी साका बीजेपी सरकार 5 बोसोर लाई थांखा सोंनायला एगेन्सि जागाथनो बाखा बीजेपी रो गोबां मचिं बर जा बम तिसामाया नकथाय खासा दं बर उ बन थागौनि सिन दं फाय माने कुरि 25 बोसोर बर नक थांलाय दं लायो हाथायो मोननि देखो जागो किन्तु बरनि अलटमेन्ट केबिरि नाय करै बबाना जाखा कक सागो अरे तुगे तिन गवर्नमेंट थांबो दं न सोंदिया साका यू टेल द चीफ मिनिस्टर Dari Chief Minister busuk hakai, tini Mukhyamantri ichkai hakai, ek bosor bisino saliang, 4-5 mas bisino, jotto je tini Tripura haroni, nokthai bomung kri no bro tisai romano, tisaya. Oh bo sagai bosi wana jakka. Te tini chakri example, 20,000 chakri tini khali dong Tripura sani. Onek bosor dera se bonchito, ani হাজার bekar, MA pass, BA pass, engineer pass, chakri maniya. जों नुई दङ आम सरकारि रिपर्ट नायदि 20,000 चाकरि खालि दङ आबो तिनि मानथाय किन्तु बियाबा अने दखान गराव जर्नालिस्ट सीट काइसेपन खालि करे जदा फिलाम थाबायखा सिनै खालि आं नायनायखा कना डिपार्टमेंट फरेस्ट डिपार्टमेंट आं खायफेका 4 बोसोर फरेस्ट मिनिस्टार गावमा सीट खालि लाय दङ तिनि फरेस्टनि डिपार्टमेन्ट आरो चाकरि मानिया गार्ड हयते रिनि अबो हयते गोबां आरो पोस्ट खालि दङ डिपार्टमेन्ट खालि रिया बर एग्रिकालचार नायनि गोबां खालि दङ तितुर सानि आं नायनायखा आं बे हेज ए ट्राइबल वेलफेयर मिनिस्टार आपन चेक खायखा जतो डिपार्टमेंट आं हावका कागज किन्तु बर रिया एग्रिकालचार एजुकेशन हेडमास्टार गोबां पोस्ट खालि दं तिब्रा सानि जग्य कम दं तिब्रा हेडमास्टार मान जग्य तिब्रा सा हेडमास्टार रिया बर पोस्ट कम खालि दं आं चेक खायखा एइ ओमा आं दुख नांगौ किन्तु तिनि बीजेपी नेता ताक नङै दं काइसेमन कक साया इंजिनियर पोस्ट कम खालि दं तिनि Lagu tin ber trai kong engineer pass sakri mania doctor mutamudi tong tin khali tong omai gazette teacher kam khali tong kitu abo kuro government thik mor sidantu khalaya juno rinane bag bor ichha kri ei amana chung proman mangkha bori bang sauteni chini te basaro nung BJP de khaitong khaidi congress de khaitong khaidi CPM de khaitong khaidi kitu nini manthai nini social justice odikar kong nung masanai tabuk sala je kok kotor sanai rok borok tam khaitong rangma kok kotor ko sago borok जों tam justice maka tam जों बिचार maka गोबां मानसि borok बुथारजाक मानि रेप खायजाक मानि ताको जों बिचार मा माया borok सिगै दङ दुर्भाग्य अबश्य पलिटिक्स अनेक बरक व्यक्तिगत के नागो व्यक्तिगत मा हलायनाय मा बलायनाय मा सलाय अब तब तंनाय फेमिलि बो बाहाय दं प्रब्लेम दं ओ व्यक्तिगत पर्सनल के खानाके अब चाया निन समाजनि कौ सादि निन इशुनि कौ सादि निन दाबिनि कौ सादि नोंतां नाय नोंतां मुचु अब सादि किन्तु अर व्यक्तिगत आघात के साहके अब बलाय चाया अब नों साउतेनि तिनि तिब्रा साराव चाबजा गया तिनि तिब्रा साराव ठीक करै तु कुनु प्रिन्सिपल करै तिनि अमहाय साव खना अमहाय साव अमहाय इंग्लिश दं तिन बरक आबंगिनो तिनि साधारण बरक सिम्पल बरक बुक्तो बुगिंगु आं अन बारबार साव तिनि पारानि बरक तिनि कमन पिपल रक साधारण बरक जनगण रक जतन ठीक दं बरक हाम बरक कथा किन्तु नेता रक मासाखौ नेता रक ठीक करि बागै तिनि जनगण बाहायनो बिबान दंगु तिनि जनगण दिजाहारांगु जे बरनो नाहर दंमानि जे बरनो वानसक दंमानि borok neta hin borok manai to mani boni kok khnai to mani borok lama pherai thangu lama pherka khaino janagon ro disa harambu কিন্তু आंनो बार मासाव आं तिब्रालन हामजागो आं स्टेटआव हामजागो जबर तिब्रालन छानाय जतन फाइबेदि आईपीएफपि नांगो तिब्रालन छानो मथाबो सांगो तिब्रालन छानो तिन टेस्ट रिजल्ट बरबो तिब्रालन छानो कांबो तो फाइबेदि मार कोनो प्रॉब्लम करे नि नाहर मुसि थामसा वानसा मुसि थामसा जों ताम फेरलायदा आं बगै दिन आंचल दल रक जों दैसा एकदा मांगनाय आं हमनो वानसा होइतबो कांमा चिन नेता रक न वासा होइतबो
बर नाहरै दङ जोंनो बने बै आं बर कयनाय फायदि जों जत्न सालायनो बिसिंतै आं खागाव थ्रु डिसकाशन डायलग नि बिसिंतै मिटिं खायमानि बिसिंतै सालायनो बिसिंतै आं समाधान खायमानि खागाव बिदि जों मस मालायलिया साथे सालायलिया दंखाय आबो तरक जों फेरै थालायो अब आं खागाव फायदि जों कक सालायनाय आला जत्न ओपन खाय दङ आनि बांनो केबो नों सिपिएम देखाय दं कांग्रेस देखाय दं बीजेपी खाय दं आबो कटरिया दिन हा दफने बागै कक सालायनायखौ फायदि जों सालायनाय जों तामो खायना ना सारा विश्व पृथ्वीबारो सायमनो सारा भारतबारो सायमनो सारा उत्तर पूर्वांचल नॉर्थ ईस्ट बारो सायमनो अरन्ति बासाराव डिप्राइबिंग तंखा अरन्ति बासाराव बंचितंगै तंखा बारो सोशल जस्टिस मालिया आबनो बतन सैतो हायसे अब फेक अब सत्य आबनो जों बुझलिया आंखाय आं खागो चिनि जों दुर्भाग्य चिनि तेप्रासा तेसो मुक्ति मांगलाखा जों तांगै जों साफारंबा जों तां बुक्तो बुंगा एक मात्र हम कारण बार साव जों थामसा करै जों चाबजालायनां करै जों व्यक्तिगत थांलायो पार्सनेल जों अटैक खालायो किन्तु नि समग्रति बसानाय बागै चिनि हा दखनाय बागै आबो केबो कक सानाय करै बनि बां आंगमनो सानाय केनि लाइखे तिनि तंथावखा आं खुसिंखा आनि बखाने कक मासाखा आं खाकाव समय सानाय समय कक सानाय साबो कुबुई साबो टाटाल साबो काहाम आबो आं काहामि साइबो आं काहामुया आं कुबुई साबो आं कुबुइया जनगण नाहरै तंगो चिनि बुद्धिजीवी नाहरै तंगो बरन बंधन बिजार खायनाय केबो आं काहाय केबो ग्रेंड रय सामाया पॉलिटिक्स आं मनो बार साव पॉलिटिक्स कोनो परमानेंट करै आं उसना उज कक साका पॉलिटिक्स के कोनो दिन परमानेंट करै नों नुक खाकबा मानो दिनो शत्रु खनानो मित्रु थांगो खनानो मित्रु तिनि शत्रु थांगो अमासे पॉलिटिक्स आबगै और कोनो व्यक्तिगत जों कोनो कक सालायनो चिनि अधिकार करै जों चिनि जरा साराय कक चिनि जों ताबो मतेबा मथा डायलग चलै दंगो टक चलै दंगो सेंट्रल गवर्नमेंट बाय आबना आं बार सब और स्टेट नि नेतारो जेसेबां कक साथों आं तो बक्तव्य आं नुगै फैखा जों चिनि स्टेट मामानि आबो कोनो स्टेट गवर्नमेंट कोनो और पावर करै चिनि तिप्रा नेतारो कोनो पावर करै जे सेंट्रल न जों कन्विन्स खालामनो हाखलाय आं जे आनि स्मॉल आनि अब एक्सपीरियंस आबो नुखा सेंट्रल गवर्नमेंट जों मालाय फ्रो बर कोनो दिनो ब्रेलेन नि ना हैया को बर उसां बर कक साका बर आपरो ओ कक साव बर जों तो ब्रेलेन माया कक साया को इट इज अंडर कॉन्स्टिट्यूशन ऑफ इंडिया थ्रू डायलॉग जों प्रोसेस चलायनाय अलरेडी मास मोनसे नेता दंगो चिनि तिबासा नेता दंगो बा लोकल नेता दंगो जे ब्रेलेन मानिया सगिया अबास्तव हैनि कक साव आबो ब्लाइ दुर्भाग्य जों नुखाबले जों डिस्ट्रिक्ट काउंसिल एडीसी माफोर बाहायनो अन लोकल नेताराव मासमो जाजा गया इंक्लूडिंग तिनि बराव तिब्रासा सीपीएम खायनाय गोबां मा दंले आमर प्रतिबाद खालायब्ले आबो असम्भव व्यापार एडीसी मानिया नि कक सानाय दंले मान खाबले जरा सेंट्रल गवर्नमेंट अब निनि कन्विन्सिंग जों इंदिरा गांधी बताय खालांखा ब कन्विन्सिंग का बरिखा जों डिस्ट्रिक्ट काउंसिल स्टेट माननाय जों कन्विन्स खालामनो हांखलाय अब तिनि ऊपर से व्यापार रामफाय दङ ताबो आं बार मासा फिरबिद माखायो तिप्रानि बीजेपी सरकार बिराद दुर्बल सरकार ताबो तिनि बर थामसा हांखाय तिनि मासामसे एमएलए तंनाय राव तिब्रासा एमएलए राव बर काहांखौ बुचिगा हांखाय बर वांचो हांखाय जाति दखाने बागै जों तिनि दाबनो जों मानो ताबो बेलाय सुजुग दं तिनि तांखाय बीजेपी सरकार बिराद दुर्बल सरकार मात्र 31 एमएलए साइड नि बिसिं 31 एमएलए बर सरकार खाय दं बनि बागै असुजुगनो जों मारमनाय असुजुगनो जों चेष्टा माखायनाय अबनो चिनि पलिसि अबनो चिनि इश्यू जों अर साबना बुरनाय रिया अब कक गया जों जे प्रेसार नानि अब चिनि एकटा चिनि पलिसि जों सरकारनो प्रेसार गय जाते चिनि दाबि नबर ग्रहण माखायनाय बर मा मानिनाय अब जों नायो बनि बागै जों तिप्रा माथा जों चेष्टा खाय दंगो आं खागाव चिनि चेष्टा सक्सेस गनाय बै जापान जखन कक साथौ बिरोधी दल नेता सानाय न अबनो कोरिनो खुंजुता कान्दी आं खागाव दिन काम सफाय दंगो चिनि महाराज काहाम दंगो जों बबा आं डेली कक सालाय दंगो चिनि बनि बागै आं खाखानाय फाय जत्तन चिनि बर देवसा जों बहा क्लक थायो बहा वारबाय जों सांमा थांनाय चिनि बिरमाने यागनि काटिनो हांखाय चिनि तालिका हामजानि काटिनो हांखाय जों अबनो चिनि एकटा लामा दङ जों थानसा मांनाय तै जों ताखुबाय ताखु बुखाय बुखु जों मा हामजालायनाय आसोन हामबाय खुलुमबाय।